एबसु लं लिभ हाग्रामा महिलारि गो बेक हाग्रामा महिलारि हाय हाय हुसियार हाग्रामा महिलारि डिउटी खड़ा करेन हाय हाग्रामा महिलारि डिउटी हाग्रामा महिलारि गाज्रि राजखान्थि खालामनायनिफ्राय गोजानाव था। थांनाय सानखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कलायगाव बियाब आरो खैराबारि बे मोननै बियाबाव बिपिएफ हान्जानि मेलाव बाहागो लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव एबसुखौ गाज्रि आब्रुथि गैयै राव बाहायनायखौ लानानै दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआ एबसु जिउ लावथों हाग्रामा महिलारि गो बेक मुर्दाबाद गाज्रि राजखान्थि खालामनायनिफ्राय गोजानाव था बायदि आखायाव प्लेकार्ड लानानै कलायगाव सहराव हाग्रामा महिलारिनि मुसुखाखौ सावनानै 1 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो हाबाफारिनि गेजेरजों एबसुखौ गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय सोंखारिनायखौ बन्द खालामनो गोख्रों रावजों फिन्नाय होदों। मैयायो खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो नुनो मोन्दों जे बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया खैराबारि आरो कलायगावआव फैनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ लानानै गोबां माखासे खोथा समाल'सना बिथाङा खालामलांदों आरो बे खोथाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो धिक्कार होदों, जोङो सोंखारिदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों बे गमामायैनो बे मुगैथावना आरो बेबायदि सोंखारिनिफ्राय हाग्रामा महिलारिया जाहाथे गोजानाव थायो बे खोथाखौ दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांखौ फोरमायहरदों आरो मैयायै जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा सोंखारिबाय बेखायनो दिनै जोङो हाग्रामा महिलारिनि मुसुखाखौ कलायगाव आन्चलिक एबसुनि लांगोना मोखांनिफ्राय जोङो रेलि खालामनानै नैबे कलायगाव टाउननि माजमजिया गेजेर जायगायाव जोङो बिथांनि मुसुखा बानायना जोङो सावनो नागिरदों। कारना जाबाय हाग्रामा महिलारिया जाहाथे भबिष्यतआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गावनि राजखान्थिनि लाबा लाबनि थाखाय जाहाथे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बा एबसुनि आफादगिरिनि सायाव बिथाङा जाहाथे गाज्रि बाथ्रा बुङा बेनि थाखाय जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांखौ सोंखारि हरदों। बिथाङा राजखान्थियाव बबे राजखान्थियाव थानानै राजखान्थि खालामो जोंहा बुंनांगौ गैया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ इउपिपिएलजों बिथाङा रुजुदों, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जानाया दिनैनिफ्राय 55 बोसोर सिगांनि। इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनै गोदानसो। दा बेखायनो इउपिपिएल राजखान्थि हान्जा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे आलादा राजखान्थि हान्जानिनो खामानि मावगोन, नाथाय जोङो एबसु हिसाबै जों एबसुनि खामानिखौनो मावलांबाय थागोन। दा बेखायनो हाग्रामा महिलारिया बेबायदि अयनाय बेबायदि जाबा बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि गेजेराव खौसेथि जोंनि गेजेराव अनलायनाय बेखौ जाहाथे बिथाङा सोंखारिनायनि गेजेरजों जाहाथे गावस्रा होआ बेखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायहरदों। आरो हाग्रामा महिलारिया थांनाय गोलाव बोसोराव बिथाङा बिटिसिखौ सासन खालामनो मोन्दोंमोन। बिथाङा मोनथिना मोनथिया जोङो मिथिया बे देगा बे हादरा गणतन्त्र देगआव रायजोआनो राजा। दा बेखायनो थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ रायजो राजाफ्रा बिटिसिखौ सासन खालामनो थाखाय होदोंमोन, नाथाय बिथाङा थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव बिटिसिखौ बिथाङा सासन खालामनायाव फेलें जादों, जायनि थाखाय दिनै बिटिसियाव थानाय रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारिखौ बिटिसिखौ सासन खालामनो थाखाय बिथांनो दायित्व होआ। दा बेखायनो हाग्रामा महिलारिया पुनरबार दायित्वआव थानो थाखाय बिथाङा एबसु बायदि संगठन बिथाङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बा बेबायदिनो गुबुन सोरखौबा टारगेट लानानै बिथाङा बाथ्रा बुङो। दा बेखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो हाग्रामा महिलारिखौ जोङो थोंजोङै जोङो सोंखारि हरदों। एबसुनि आफादगिरि बायदि बा बेबायदि गुबुन दल संगठनखौ लानानै बिथाङा जाहाथे सोंखारिनानै जोंनि गेजेराव अनलायनाय जोंनि गेजेराव जौगानाय जोंनि गेजेराव खौसेथि बेखौ जाहाथे बिथाङा सेफाया। दा बे मालाबाबो जानो हाया आरो बेखायनो आङो दहाय बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ 15 बोसोर 17 बोसोर सासनाव दोननानै रायजो राजाफोरा जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिबान होदोंमोन, नाथाय बिथाङा थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव जौगानायनि खामानि मावनो हायैनि थाखायनो दिनै हाग्रामा महिलारिखौ रायजो राजाफ्रा बिबाननिफ्राय बोख्लायबाय आरो बिथांनि जायगायाव गुबुन मानसि लानानै फैदों मानगोनां प्रमद बर' बिथांखौ। आरो थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारिया एबसुखौ टारगेट लाबोनाया दिनै गोदान बाथ्रा नङा, बे गोजाम बायदि जाफैबाय, नाथाय बिथाङा फेलें जादों आरो फेलेंनि कारनाव जादों जिहेतु रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारिखौ नायगिरला। दा बेखायनो बिटिसिखौ बासायनो थाखायसो बिटिसिखौ रैखाथि होनो थाखायसो हाग्रामा महिलारिखौ राजखान्थि बिबाननिफ्राय बा बिथांनि जि पावार राजखान्थि जि गादिनिफ्राय बिथांखौ बोखारदों।